हेल' लोगोफोर आंनि एनबि अफिसियेल चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंसिनो देखायगोन खुरैजोंनो नाखौ सानानै माबोरै मोनो। स' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। बे जाहैबाय जोंनि गामि खाथिनि जाम्फै आरोना। बिंगि दुगैगासिनो लिलिया गबगोनबो नैबाव दुगै खालि दुगैनाय लिलिया आंबो बाज्रुमनि हाब्रां गैया गारा लिलिया लाया माथो आङो नोंनिखौ नायसै बोरो फुलिदो बिदि मोनो नै मानै बारबाय बिदि बारजोबबाय बुरजाथारना बेना ओरै आखायाव माबानानै बारहोबाय बेखौ आंनिखौ बोखांहैदों बोखांनो लुबैना बोखां नांदोंथ' जानांगौ एखमबा साबाव एसे आं सायफिनदो ना ने बोरो देखायथ' भिन्दि बिदि मोनो नै नाखौ खुरैजों सायदो लिलि सायदो आं सायाना गोरानानै दोनजायो देनां ओंख्रि गैयाबा जाया बेखौ अफ्रि बा गुन्दै खुरैयाव लगायनानै सानांगौ आरो सिथ्रिजों फलंनानै सिथ्रिखौ गुदुं खालामनानै बिदि सायो आरो ना गोरलै गोरलैया नांसै गावदोब्रा बिदि सायो आरो 5 मिनिट बा 10 मिनिटजों बेखौ बोखांगोन हाखर बुरगासिनो हाखर बुरनानै खुरैखौ सोमनानै ओमफ्राय बे अन्थाइखौ जिं जिं होनांगौ आरो खुरैया टाइट जानाय बायदि ओमफ्राय बे गब्लंजों बे ना गोरलै गोरलैया हाबजोबगोन आरो आदारखौ जाहैगोन नायनायसै बिदि बोखाङो नामा माथामल' दा नोंना दे बोरै नोंनि मासे बारनबोबाय बुरजादां बोरै सेबजोब्रा दैया सेबजोबनांगौ ओंखामजोबसो लिलिना बिदिखौ नाङा एखमबा सानसुआवसो नैखौ होनसै होनबाबो सिफ्लेखानांगौ एबार नै एसे बुरजाथ' बेबो नांदों सिगारना फोराननांगौलै बारलांलायबावबाय मासे नाङाखै